So exercise 3.2 सोंनाय बिदां 3.2 जों दिनै सावरायगोन बिनि question number 3 जों दिनै सल्व खालामगोन बिनि सिगांनि भिडिअ नोंसोरो question number 2 आरो 1 खौ नुनो मोनबाय जुदि नुवाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दङ बेवहाय थांनानै नायहै लोगोसे आंनिफ्राय मोनसे खावलायनाय नोंथांमोननि थाखाय जुदि बे भिडिअआ इउजफुल बा बे भिडिअखौ बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो नांगौ मानसिफोरनो शेयार खालामनानै हो एक्सारसाइज 3.2 नि क्वेश्चन नम्बर 3 खौ सल्व खालामनायनि सिगां जों माखासे इम्पर्टेन्ट खोथा मिथिनांगोन माखासे जोबोद गोनां खोथा जाय खोथाखौ मिथियाब्ला बे क्वेश्चन्सखौ सल्व खालामबाबो बुजिनाय नङा दा ओंखायनो आङो नोंथांमोनखौ गिबियावनो बुजिनानै लाग्रोनो थाखाय नैबे कन्डिशन्सफोरखौ नायनो खावलायबाय बे कन्डिशन्सआ मा क्वेश्चन नम्बर 2 आवबो एसे मोनखाबाय नोंसोर बे कन्डिशन्सखौ बे क्वेश्चन फर्स्ट कन्डिशनाव होदों a1 by a2 not equal to b1 by b2 बेबायदिब्ला मा जायोनो खोरजानाय जायोनो माने कन्सिस्टेन्ट जायो आरो बेबायदि कन्डिशनखौ मानिनानै सोलियोब्ला खोरजानाय जागोन माने कन्सिस्टेन्ट जागोन बेबायदिब्ला मा जायोनो खोरजायि माने इनकन्सिस्टेन्ट जेब्लानाखि मोननै हांखोआरि समानथायाव हमनानै लाबाय a1x b1y c1 equal to 0 आरो a2x b2y c2 equal to 0 बे मोननै हांखोआरि समानथायाव नैबे जायो बे कन्डिशनखौ मानिनानै सोलियो बे मोननै समानथाया अब्ला बे मोननै समानथायखौ मा होनना बुङो खोरजानाय होननानै बुंनाय जायो माने कन्सिस्टेन्ट होननानै बुंगोन जोङो नङाब्ला जुदि बेबायदि जायोब्लाबो जों बेखौ मा होनना बुंगोन खोरजानाय होननानै बुंगोन माने कन्सिस्टेन्ट होननानै बुंगोन नाथाय जेब्ला बेबायदि जायो अब्ला जों बेखौ मा होनना बुंगोन खोरजायि माने इनकन्सिस्टेन्ट माखौ इनकन्सिस्टेन्ट होनगोन बे मोननै हांखोआरि समानथायखौ जोङो खोरजायि होननानै बुंगोन होमबा माब्ला कन्सिस्टेन्ट जायो माब्ला इनकन्सिस्टेन्ट जायो माब्ला खोरजानाय जायो माब्ला खोरजायि जायो जों बेखौ गिबियावनो बुजिना लाबाय दा बेखौ बुजिना लाखांनायनि उनाव जोङो एबार सल्व खालामब्लानो नोंथांमोना आरामै बुजिसिगोन ओंखायनो आङो दायो मोनसे एग्जाम्पल हिसाबै क्वेश्चन नम्बर 1 खौ सल्व खालामनि क्वेश्चन नम्बर 1 आव दङमोन 1 आव दङ होनाय समानथायफोरा you just write given equations are English medium नि थाखाय given equations are मा होनाय दङ नम्बर 1 आव दङमोन 3x plus 2y equal to 5 आरो मा होनाय दंबावो 2x minus 3y equal to 7 बे जाबाय जोंहा मोननै होनाय हांखोआरि समानथाय नाथाय बे हांखोआरि समानथायखौ जोङो स्टेन्डार्ड फर्मआव लाबोग्रो स्टेन्डार्ड फर्मआ माखौ होनना बुंदों नैबेबायदि महराव लाबोग्रो a1x b1y c1 equal to 0 माने समान सेननि आगदाथिंजाय जेबो अनजिमा दोननाङा बेखौ बिथिं बारहोजोब अब्ला 3x plus 2y बे plus 5 खौ बिथिं लांबा मा जासिगोन minus 5 जासिगोन बेबायदिनो बेयावबो बेखौ बिथिं बारोबा minus 7 जासिगोन बिथिं जेबो गैला माने मा थाबाय 0 थाबाय जों बेबायदि खालामनानै लाग्रोनांगोन बेखौ लाग्रोआबा जोंहा एन्सार दिहुननो हानाय नङा माने खोरजानाय जागोन ना खोरजायि जागोन जों बेखौ दिहुननो हानाय नङा जेब्लानाखि खोरजानाय खोरजायि सोङो कन्सिस्टेन्ट इनकन्सिस्टेन्ट सोङो अब्ला समानसिननि बिथिं मालाबाबो अनजिमा दोननाङा बिथिं जेसेबां अनजिमा दं नाम्बार्स दं बेखौ बारहोजोब लेफ्ट हेन्ड साइडथिं आगसि फारसे होमबा बे जाबाय जोंहा समानथाय 1 आरो बे जाबाय मा समानथाय 2 बेखौ होनो गोनांथि गैया दानिया बे मोननैखौ माजों कम्पेयार खालाम नैबेजों बे मोननै समानथायजों कम्पेयार खालाम बेजों कम्पेयार खालाम दै फार्स्ट
खौ जों A1 B1 C1 हमना लागोन फार्स्ट बे A1 जागोन बे B1 जागोन बे मा जागोन C1 सेकेंडखौ जों मा हमना लागोन बेखौ A2 बेखौ B2 बेखौ C2 ओके बे A1 बे B1 बे C1 फार्स्ट समानथायखौ जों फार्स्ट समानथायनिखौ जों A1 B1 C1 होगोन सेकेंड समानथायनिखौ A2 B2 C2 सोरनि थाफादेरखौ लानांगोन मिथिबायना x आरो y नि थाफादेरखौ माने कोएफिशिएंटखौ लानांगोन सो सुबिदानि थाखाय जों बेखौ गिबि समानथाय हिसाबै समानथाय 1 होना लाबाय आरो बेखौ समानथाय 2 होनानै लाबाय होमबा साबसिन जागोन माने मायाव बुजिनायाव साबसिन जागोन बे गिबि समानथाय ओंखायनो बिनियाव A1 B1 C1 जादों बे नैथि समानथाय ओंखायनो A2 B2 C2 जादों दानिया लिरदो बेवहाय A1 आ बेसेबां 3 B1 माने y जों थाफानाया सोर 2 C1 आ सोरखौ लायोमोन हारसिं थानाय माने नाम्बार अनलि नाम्बार बा अनलि नाम्बारा सोर -5 गोसोआव लाखि थिग बेबायदिनो A2 आ बेसेबां 2 B2 आ बेसेबां नै -3 y जों थाफानाया प्लास बा प्लास ला माइनास बा माइनास ला बा -7 जाबाय जोंहा दानिया जोङो बबेहाय दङ बियो चेक खालामसै बिनि थाखाय मा दिहुननांगौ A1 बाय A2 दिहुननांगौ वेल A1 आ बेसेबां 3 A2 आ बेसेबां 2 आनो बिसोर मोननैजों डिवाइड खालामलायनो हाया बिसोर मोननैजों रानलायनो हाया मानो होनबा बिसोरो मा अनजिमा रोदा अनजिमाजों जों रानलायनो हाया बे जाबाय A1 बाय A2 दानिया जों B1 बाय B2 दिहुननि B1 आ बेसेबां 2 B2 आ बेसेबां -3 बिसोर मोननैजों दानलायलायनो हाया मानो होनबा बे रोदा अनजिमा दा नायदो आं C1 C2 दिहुननो गोनांथि दंना गैया बावहाय C1 बाय C2 नि दिहुननो गोनांथि गैया मानो दिहुननो गोनांथि गैया नायलाय नोङो A1 बाय A2 B1 बाय B2 समान ना समान नङा मानो होनबा बिनिया 3/2 बिनिया -2/3 बोरै समान जानो बिना 3/2 बिना -2/3 समान नङा ओंखायनो बेयो जिहेतु समान नंखाया A1 जों B1 जों जेब्ला बिसोर मोननैजों जेब्लानाखि समान जाया अब्लाथ' बियो नैबे कन्डिशनाव थाखाबाय ना ओंखायनो जोङो नैबेसिम थांनो गोनांथि गैया बिसिम थांनोब्ला जोंहा मा नांगोन C1 बाय C2 नि मान नांदेरगोन बेयावबो C1 बाय C2 नि मान नांदेरगोन नाथाय जोंहा नैबे कन्डिशनाव दंखायो नालाय माने बिसोर मोननैजों समान जाखायासै नालाय ओंखायनो जोङो C1 बाय C2 खौ दिहुननो गोनांथि गैला नों जास्ट लिरदोल' therefore A1 by A2 is not equal to B1 by B2 A1 by A2 आरो B1 by B2 मा नङा समान नङा therefore बेबायदि जायोब्ला मा जायो हांखोआरि समानथाया खोरजानाय जायो लिनियार इकुवेशन्सआ मा जायो कनसिस्टेन्ट जायो therefore हांखोआरि समानथाया खोरजानाय हांखोआरि समानथाया मा नाय खोरजानाय बोरै लिरनांगोन linear equations are consistent बेखौ लिरना हो इंलिश मीडियम थाखाय बास सो माबाफोर प्रब्लेम जादोंबा कमेन्ट खालाम कमेन्ट सेक्शनाव थांनानै बे जोब्बाय जों दानिया नाम्बार 2 आव थांनि बेखौ नोट खालामना ला आङो खोमोरनोसै नाम्बार 2 आव थांनि जोङो नाम्बार 2 आव दङ जोंहा 2x - 3y = 8 बेसेबां दङ नाम्बार 2 आव सेम जागोन दे बियो बेजों 2x - 3y = 8 आरो and 4x - 6y = 9 जोंहा बेबो स्टेन्डार्ड फर्माव गैया ओंखायनो जों बेखौ स्टेन्डार्ड फर्माव लाबोग्रोगोन मिथिबायना जों बेखौ मायाव लाबोग्रोनांगौ स्टेन्डार्ड फर्माव लाबोग्रोनांगौ बा स्टेन्डार्ड फर्माव लाग्रोनोबा आं बुंखादों दहायनो बिथिं मोनसेबो अनजिमा दोननाङा बा बियो -8 जागोन बिथिं मा जागोन 0 थिग बेबायदिनो बेबो बिथिं लाबोयोबा बेबायदि जाबाय नि +9 मोन -9 जाबाय
So बेयो इक्वेशन नम्बर 1 बेखौ मा होना ला समानथाय नम्बर 2 होना ला बेखौ बिनिखौ जों A1 B1 C1 लागोन बिनिखौ A2 B2 C2 लागोन मोनसे खोथा गोसोआव लाखि बे A1 बे B1 C1 जानाय नङा बे A1 B1 जागोन नाथाय नैबे C1 जानाय नङा जेब्लानाखि बेखौ बिथिं बारहो हागौ माने जों मा लिरनो हाया बेखौ C1 होनना लिरनो हाया दे गोसोआव लाखि होमबा A1 आ बेसेबां जोंहा 2 A1 आ 2 B1 आ सोर -3 C1 आ सोर -8 A2 आ सोर 4 B2 को सोर -6 C2 आ बेसेबां -9 दाना A1 A2 दिहुनसै A1 आ बेसेबां A1 आ जोंहा 2 A2 आलाय 4 बिसोर मोननैजों मा खालामलायनो हायो दानलायनो हायो ओंखायनो जों बेखौ दाननोसै 2 आ बिसोर 2 आ 4 खौ राननो हायो नङा होमबा 2 आ 4 खौ रानब्ला बेसे गोलैयो 2 ओके बा 2 जों 4 खौ रानबा 2 गाहाय गोजौआव मा थासिगोन 1 मानो होनबा 2 जों 2 रानबा मा थायो 1 जों कमन अनजिमाजों रानबाय माजों 2 जों रानबाय होमबा मा मोनो जोङो 1/2 बे जाबाय A1/A2 दानिया जोङो मा दिहुनसै B1/B2 दिहुननि B1/B2 B1 आ बेसेबां -3 B2 आ बेसेबां -6 माइनासजों माइनास दानजाबाय बियो प्लास जाबाय थारमाने 3 आ 3 खौ रानबा 1 3 आ 6 खौ रानबा बेसे मोनो 2 होमबा 1/2 मोनो दानिया नोजोर खालामदो C1/C2 दिहुननो गोनांथि गैया दंना गैया जोङो C1/C2 दिहुनथारनांगोन बेवहाय मानो दिहुनथारनांगोन नायदो A1/A2 नि मानाबो 1/2 B1/B2 नि मानाबो मा 1/2 माने नै बेवहाय दं बियो जोंहा बेसिम फैबाय दे दायो बेसिम फैबाय A1/A2 = B1/B2 होमब्ला C1/C2 नि मानखौ जों दिहुनबावथारनांगोन जेब्लानाखि A1/A2 नि मानजों B1/B2 नि मानजों समान जायो अब्ला जोङो माखौ दिहुननांगौ C1/C2 नि मानखौ दिहुननांगौ समान जायाब्लाथ' दिहुननाङामोन होमबा आङो दायो मा दिहुनसिगोन C1/C2 C1 आ बेसेबां -8 C2 आ बेसेबां -9 माइनासजों माइनास दानजाबाय 8/9 बिसोरखौ जोङो बेबायदि खमायनो हागोन नामा हानाय नङा मानो हानाय नङा 8 आरो 9 नि गेजेराव जेबो कमन मा गैया अनजिमा गैया नाय 2 × 4 बेसेबां जायो 8 नङा होमबा नाथाय 3 × 3 बेसेबां जागोन 9 जेबो कमन अनजिमा गैया नाय ओंखायनो बिसोर मोननैखौ रानलायनो हाया दै जोङो बेखौ जेबो मा खालामनो हाया दानलायनो हाया बे मायाव थासिगोन 8/9 आव थासिगोन बा 8/9 अब्ला बबे मोनसेयाव दङ नोंसिनिब्ला बबे मोनसेयाव दङ बियो नै बेवहाय दङ नङा होमबा बेवहाय दङ मानो A1/A2 बेसां 1/2 B1/B2 आबो 1/2 नाथाय C1/C2 आ 1/2 नङा बेसेबां 8/9 माने therefore बिनि उनाव लिरदो बेखौ नैबेनि उनाव लिरबानो जाबाय बेखौ therefore A1/A2 = B1/B2 बिसोर मोननैजों समान जानाय जाहोना मा बिनि मानाबो 1/2 बिनि मानाबो 1/2 नाथाय जों सोरजों समान नङा C1/C2 जों समान नङा माब्रै समान जानो बेथ' 8/9 सोना होमबा बबेयाव दं बियो नैबे कन्डिशनाव दङ therefore बेबायदिब्ला मा जायो खोर जायो therefore होनाय समानथायफोरा खोर जायो linear equations are inconsistent होननानै लिरनानै लाबानो जाबाय inconsistent दे linear equations are inconsistent जों एन्सारखौ चेक खालामनि एन्साराव बेसेबां होनाय माब्रै होनाय दङ 3.2 question number 3 नि 2 inconsistent correct answer थिग बेबायदिनो नाम्बार 3 खौबो जों बिदिनो खालामगोन नाम्बार 3 खौबो बिदिनो खालामगोन जोङो नाम्बार 3 खौबो खालामनानै नायगोन बेबायदिनो नाम्बार 3 आव दङ जोंहा सेम गासैखौबो बेबायदिनो खालामबानो जाबाय जेबो गोरा गैया दै आरो जोबोद गोरलै बियो जेबो गोरा गैया बेवहाय जोबोद गोरलै नाम्बार 3 आव दङ जोंहा मा नाम्बार 3
नम्बर 3 आव दङ 3/2x 3/2x plus 5/3y equal to बेसेमोन 7 आरो बेसे 9x minus 10y equal to बेसे 14 दानिया नोंथांमोना नुबाय जे बेवहायथ' बोखौ खोन्दोसो दं माथो बियो मा फर्माव गैया स्टेन्डार्ड फर्माव गैया अब्ला जों बेखौ स्टेन्डार्ड फर्माव लांनो हागोन ना हाया जों बेबायदिबो हायो नाथाय जों बेखौ सोलायनोबो हायो सोलायाबाबो जागोन सोलायबाबो जागोन सोलायनोब्ला मा खालामनांगोन दुसासा लानांगोन गाहायाव थानाय अनजिमाया सोर 2 आरो 3 2 आरो 3 नि दुसासाया बेसे जायो 2 आरो 3 बिसोर मोननैजों रानजालाया बा बिसोर मोननैखौ सानजाबना मोननायानो मा जायोमोन दुसासा जागोन माने 2 × 3 बेसेबां जागोन 6 2 आरो 3 नि दुसासाया बेसे जायो गोसोआव लाखि दे 6 2 आरो 3 नि दुसासा लानानै जों बेसे मोनखो 6 बिनि उनाव मा खालामनांगोन 2 जों 6 खौ राननो नांगौ 2 जों 6 खौ रानबा बेसे मोनो 3 मोनो बेसे मोनो नै 3 मोनो बे 3 खौ राननानै मोननाय 3 खौ गोजौनि 3 जों सानजाबनांगोन नोङो माने बेसे मोनगोन नोङो 9 आरो थाखानाय x मा मोनगोन नोङो 9x प्लासआ प्लास थिग बेबायदिनो आरो बे 3 जोंबो 6 खौ रानहरदो बा बेसे मोनो नोङो 2 मोनो 3 × 2 बेसेबां मोनो 6 बा बे राननानै मोननाय 2 जों गोजौनि 5 जों सानजाबलाय बेसे मोनो 10 बा थाखानाय y जों 10y गोसोआव लाखि बे 3 जों x जों जमायै दङ होननानै सानना लानो हायो दै मानो होनबा x आबो गोजौआव दङ x नि गाहायाव मा दङ 1 y नि गाहायाव मा दङ 1 ओंखायनो बिसोर मोननैबो 3 आरो x आबो 5 आरो y आबो गोजौआवसो दंजोबो माने जमायै दं बा बे बेसेबां 7 बे बेसेबां जागोन बेखौ बारहोनानै ला बेखौ बिथिं बारोबा -14 इक्वल टु 0 जों बेखौ समानथाय 2 लाबाय बेखौ समानथाय 2 लाबाय दै आन्दायनो हागौ दा जोंहा बे स्टेन्डार्ड फर्माव फैयाखै जेब्लानाखि स्टेन्डार्ड फर्माव फैया अब्लानाखि जों बेबायदि खालामलांबाय थागोन जों बेबायदियाव लाबोथारगोन होमब्ला मा जागोन नायलाय बे 6 जों 7 जों मा जागोन बे राननाय जाना थादों आरो बेयो मा जाना दं बेयो रानना जाना थानायखौ बिथिं लाबा सानजाब जायोना होमबा 6 × 7 बेसेबां जागोन 42 सानजाब जानानै माल्टिप्लाइ जानानै स्टेन्डार्ड फर्माव लाबोनो थाखाय जोङो बेखौ बेबायदि बारहोबाय 42 खौ बिथिं बारहोबाय होमबा नैबे जाबाय जोंहा समानथाय 1 बे जाबाय समानथाय 1 बे जाबाय मा समानथाय 2 दानिया लिरदो बेवहाय a1 आ सोर मिन्थिखाबाय नङा होमबा a1 आ 9 b1 आ सोर 10 c2 आलाय सोर c1 आ सोर जागोन c1 आ -42 समानथाय 2 आव a2 आ सोर x जों थाफानाय b2 आ सोर -10 c2 आ सोर -14 दानिया नायनोसै जोङो ना बबे कन्डिशनाव दङ a1/a2 आ बेसेबां कन्डिशनाव दं a1/a2 माने a1 आबो 9 a2 आबो मा 9 जों डिवाइड खालामबा बेसे मोनो जों 1 मोनो b1/b2 बेसे b1 आ 10 b2 आ बेसेबां -10 बिसोर मोननैजों एखे रानबा 1 मोनगोन माने मा मोनगोन -1 मोनगोन बे माइनास बे प्लास -1 मोनगोन जोङो बा नुबाय a1/a2 आ 1 आरो b1/b2 आ मा -1 समान जायाखै नङा होमबा समान जादोंना जायाखै होमबा जों c1/c2 खौ दिहुननो गोनांथि गैया माने जोंहा नैबावहाय दंखायो बेयो therefore a1/a2 not equal to b1/b2 therefore जेरै लिरनांगौ दहायनि बायदि लिरदो होनाय समानथाय जराया खोरजानाय given linear equations are consistent बबेयाव दं बियो नैबावहाय खोरजानाय दै खोरजानाय एन्सारखौ जों चेक खालामनि खोरजानाय ना खोरजायि नम्बर 3 consistent बा बावहाय नम्बर 3 आबो consistent बेबायदिनो
जोङो नाम्बार 4 आरो नाम्बार 5 खौबो बेबायदि रोखोमैनो सल्व खालामगोन जेबो गोरा गैया नाम्बार 3 आरो नाम्बार 4 खौ बिदिनो सल्व खालामना लानो हागोन नोंसोरो सरि नाम्बार 4 आरो नाम्बार 5 खौबो नाम्बार 4 आव मा होनाय दङ नायलाय नाम्बार 4 आव होनाय दङ 5x minus 3y equal to 11 आरो मा होनाय दङ minus 10x plus 6y equal to minus 22 होनाय दङ स्टेन्डार्ड फर्मआव लाबोग्रो बेखौ बिथिं बारहोबा मा जागोन minus 11 जेबो दोननाङा बिथिं आं बुंगासिनो दङ जेबो दोननाङा होमबा बे मा जागोन नायदो बेखौ जेबो दोननाङा बिथिं बारहोबा मा जागोन बियो प्लास 22 जाबाय ना माइनासमोन बिथिं बारहोबा मा जाबाय प्लास जाबाय बेखौ समानथाय 2 लानांगौनो बेखौ मा लानांगौ सिगांनिखौ समानथाय 1 लानांगौ बे मोननै समानथायनि मादाव बे a1 बे b1 बे c1 बे a2 बे b2 बे मा जागोन c2 ओंखायनो लिरदो बेवहाय माने बेवहाय a1 आ सोर 5 b1 आ सोर minus 3 c1 आ मा minus 11 माइनास थाबा माइनास ला दे प्लास थाबा प्लास ला दानिया a2 खौ सोरखौ लागोन नैबे नै minus 10 आ b2 आलाय सोरखौ लागोन नै प्लास 6 आ c2 आलाय सोर प्लास 22 बुजिबाय नङा होमबा बिनि उनाव मा खालामनांगौ a1 by a2 दिहुनदोलाय a1 आ बेसेबां 5 नै 5 by minus 10 मोनबाय जोङो 5 आ 10 खौ रानबा बेसे मोनो 2 गोजौआव जेबो गैया साननाङा गोजौआव मा दङ 1 दङ होमबा मा थालांखो मा मोनखो जोङो minus 1 by 2 मोनबाय a1 by a2 खौ जों minus 1 by 2 मोनबाय b1 by b2 खौ बेसे मोनो गोजौआव minus 3 दं गाहायाव 6 दङ 3 आ 6 खौ रानोबा 2 जायो होमबा मोनसे माइनास थालांबाय माने minus 1 by 2 थालांबाय बाव जेबो गैया दासान बाव मा दङ 1 दङ minus 1 by 2 होमबा नुबाय नोंसोरो a1 by a2 नि मानाबो minus 1 by 2 b1 by b2 नि मानाबो minus 1 by 2 समान जायोब्ला माखौ दिहुननांगौ हयथ' बियो बेवहाय दं नङाबा बेवहाय दङ जों माखौ दिहुनथारनांसिगोन c1 by c2 होमबा जों c1 by c2 दिहुनबाय c1 आ बेसेबां minus 11 c2 आ 22 नोंसोरथ' मिन्थिखायो 11 जों 22 खौ रानबा बेसे मोनो 2 मोनो गोजौआव मा थालांखो minus 1 थालांबाय गाहायाव मा थाखो 2 थाबाय बिदिब्ला बबे कन्डिशनाव दं बियो a1 by a2 आबो minus 1 by 2 b1 by b2 आबो minus 1 by 2 c1 by c2 आबो minus 1 by 2 बबेयाव दङ नैबे नाम्बार 2 आव ओंखायनो लिरदो therefore a1 by a2 equal b1 by b2 equal c1 by c2 बेबायदिब्ला मा जायो नैबे समानथाय मोननैया बे समानथाय 1 आरो समानथाय मोननै जाहांखारि समानथाय बे मोननैया मा जायो खोरजानाय जायो that means these two linear equations are consistent so you just write therefore होनाय हांखारि समानथाय जराया खोरजानाय बा therefore given linear equations are consistent होमबानो जोंहा एन्सारा जोब्बाय नोट खालामना ला दानिया नाम्बार 5 आं नाम्बार 5 खौ गावखौनो खालामना लानो थाखाय खावलायबाय सो नाम्बार 5 do yourself गावनो सेस्था खालामदो बेखौ एज ए प्रेक्टिस सो जों आंनि बे नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोना क्वेश्चन नाम्बार 4 नि सल्युशनखौ नुनो मोनगोन बिनि थाखायनो आङो नोंथांमोन बयखौबो स्टे टिउन खालामनो थाखाय खावलायबाय आरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ हिट खालामनानै अलाव थुनानै हो जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाव नटिफिकेशन्स नुजाहैयो स' भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर गोजोन्थों